Hey friends, welcome back to the channel. Undi-undisim online dersin-undisim खुलुमनाय जासिनानै दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जादों आधारनि सोमोन्दै। आधार आथिखालाव जायखिजाया खामानि मावनो थाखाय आधार नांगौ, आधार कार्ड। आरो गैयाब्लाथ' थाब बानायना लानांगोन आरो बानायना लानायनि उनाव जुदि माबा कारनाव जुदि भुल जाफ्लांब्ला होमबा सेस। आधारनि भुल जानाय आपडेशन बेनिफ्राय जोङो आधारनि सोमोन्दै माखासे रुल्स दङ बे रुल्सफ्रा मा रुल्स दङ जों बोरै जोंनि आधाराव जेबो गोरोन्थि गैयालासेनो जों कारेक्सन खालामनो हायो बेफोरनि सोमोन्दै दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों आङो। स' दिनैनि भिडिअआ आधारनि सोमोन्दै थ' भिडिअखौ आरम्भ खालामनोसै। सेथियावनो जोङो सासे मानसिनि मोनसे आधार। मानोना आधार माने जाबाय इउनिक आइडि। इउनिक आइडि माने इउनिक माने जाबाय रावजोंबो मिलायाबा मोनसेल'। ओंखायनो सासे मानसिया मोनसेल' आधार लाखिनो हायो। जोङो जोंनि माखासे मुवाफोर जेरै मुं बेनिफ्राय डेट अफ बार्थ माने जोनोमनि तारिख बेफोर जुदि भुल थायोब्ला जोङो गावनो अनलाइनाव आधार सेल्फ सार्भिस आपडेट पर्टेलाव थांनानै जोङो बेफोरखौ आपडेट खालामनो हायो बा कारेक्सन खालामना लानो हायो। नाथाय बेयावबो माखासे बाथ्रा दङ। जों गावनि डेट अफ बार्थ आरो जोंनि जेन्डार माने आथोनखौ खेबसेल' सोलायनो हायो लाइफ टाइमाव। बिनि उनाव जोङो जुदि जोंनि मुङा जुदि भुल थायोब्ला जोंनि मुंखौ जोङो खेबनै माने सोलायनो हायो आरो माने कारेक्सन खालामनो हायो। बेनि उनाव जोंनि जुदि एड्रेसा जुदि गुबुन मानसिफ्रा गुबुन समाव गुबुन जायगायाव थाङो आरो माबा जानो हागौ सोलाय सोल' जानो हागौ एड्रेसा। ओंखायनो एड्रेसखौ खिन्थु जोङो आनलिमिटेड टाइम माने कारेक्सन खालामनो हायो आरो। डेट अफ बार्थ आरो जेन्डार खेबसेल' चेन्ज खालामनो हायो। ओमफ्राय मुंखौ खेबनै चेन्ज खालामनो हायो आरो एड्रेसखौ आनलिमिटेड टाइम माने चेन्ज खालामनो हायो बा आपडेट खालामनो हायो आरो बेनो। आरो माखासे मुवा जोंनि जेरै डेम'ग्राफिक चेन्ज जेरै इमेल एड्रेस फन नाम्बार आरो जुदि जोंनि फिंगारप्रिन्टनि बे मा बुङो बेखौ बाय'मेट्रिक जुदि चेन्ज खालामनांगौब्ला जों आधार सेन्टाराव थांखानांगोन आरो आधार सेन्टाराव थांनानै बेफोरखौ जों चेन्ज खालामना लानो हागोन। आरो जोबथियाव नोंथांनि आधार कार्ड मोननाया बा बाहायनाया जुदि 10 बोसोर जाबायब्ला खेबसे आपडेट खालामना लानाया मास्ट आरो मोजां। खेबसे जुदि 10 बोसोर जाबायब्ला खेबसे आधारखौ आपडेट खालामना ला। स' दिनैनि भिडिअ बेखिनिनो गुसुं भिडिअ नाथाय इम्परटेन्ट जों गासैबो मिथिना लानाया गाहाम। स' दिनैनि भिडिअ बेखिनिनो। स' दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै। आरो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम